हेल' फिन खनसेबाव बरायफिनबाय गोदान मोनसे भिडिअ'आवहाय फुंबिलि बयनिसिमबो बेनिफ्राय दा सिखारबाय सिखारनानै एसे माबाबाय हाथाय हाथाय मानजिबाय मोखां सुबाय ओमफ्राय दसे स्टाडि खालामखांबाय ओमफ्राय दा मर्निं वाक खालामसै ओरैनो एसे देहाफ्रा फ्राद जानायनि रुम सिङाव थाबाय थाबा माने एसे बोरैबा मोनो बेनिफ्राय दसे ओरैनो मर्निं वाक खालामनो नागिरबाय स' नायलांबाय थादो जुथायाबो बोरायथारबाय बेखौनो गाननोसै र' मेंबाय एसे मेंबाय जाबाय दिनैखिनिया ओमफ्राय दायो दसे मेंगा होनोसै मेंगाखांबाथाय मा खालामनाय जायो दसे स्टाडि खालामफिनसै स' नायलांबाय थादो एसे मेंगानो दसे जिरायनो नागिरदों न' कारेन्ट गैया रुमा जोबोद खोमसि जाना दं लाइटआबो जोंनाय नंला खोमा दां लाइटआ जोंहागासिनो ओमफ्राय माबायानो गैला पावारानो गैला माने चार्जआनो गैला आरोना कारेन्ट गैया ओमफ्राय रुमा खोमसिथार ओमफ्राय दायो नैबे टाबाव माबा मोनसे गायो बेखौ बे खामानिखौ मावना लाग्रोनो आङो बेखौ फोसाबना लाग्रोनोसै मा गायनाय जायो नायनोसै उनावहाय अन्थाइ दं माथो स' बेखौ फोसाबना लाग्रोनो आङो
आङो सुखांबाय साफानो ओमफ्राय दा बे हाखौ सोफिनसै दहायनियानो दहायनो बुंखादोंमोन बिदिनो सोलिफिनगोन हाया मोजाङैनो दं स' आङो नैबेयाव बेबायदि दोनफैबाय थाबखौ मोननैखौबो बेनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय सामब्रामोन बियो बारा गोबाव जायाखै बे गायनाया ओमफ्राय बिनि बिलाइखौ आं दा मोनजाबाय जाबायानो आङो बिनि बिलाइखौ जायखिजाया ओंख्रिफ्राव होजायो ओमफ्राय बाथोन आलु बाथोनफ्राव मोजां जायो हिटनो जायखिजाया नैबे टाबाव माबा मोनसे गायगोन आरो ना ओमफ्राय आं बेखौ रेडि खालामना दोनखाबाय स' बेवहाय माने आङो जायखिजाया माबा मोनसे गायफिनसै दसे उनावहाय आं मा गायनाय जायो बेखौ डिसिसन लानोसै स' नोंथांमोननोबो दिन्थिलांगोन मा गायनाय जायो खोन्थागोन आङो दानिया संनायनि फालालाय संदो जादोलाय बेनोसै लाव दङ नै बेखौ आलुजों संनोसै आलु ओमफ्राय लाव हानोसै आं दा बेखौ